जायहानो गोरों आरो बर' साहित्य सभानिफ्राय लानानै जाथिनि जायफोर खोथा सानो बेखौनो हाग्रामा महिलारिया माने बिसोर बायदि मानसिखौनो माननाय फिल खालामो माने दिनै लकसभानि जों सांसद मोननो हाबाय दा बेवहाय गावबो हाग्रामायाबो प्राउडसो खालामनांगौमोन खिन्थु नुबाय मा बियो फैसासो बिखौ होबाय आं जुदि एमएलए जायोबा मोनसे अफिस बानायगोन बे अफिसावहाय जोंनि मानसि थागोन जेरैहाय प्राइमारिनि जोंहा आइजोफोर दङ बिसोर थागोन प्रत्येकथा जायगानिफ्राय जों मानसिखौ बासिख'नानै दोनगोन आरो जुदि नोंस्रा माबा मोनसे एप्लिकेसन होनो थाङोबा होमबा बे अफिसाव जों जमा लाखिगोन आरो बिदि सोरनिबा न'खौ दरखङाव जिरायनानै थानांला जमा लाखिनानै प्रत्येक सप्तायाव आं खेबसे पाब्लिकजों मिट खालायगोन नोंथांमोननि सुखु दुखुखौ खोथाखौ खोनासंनो नङाबाथ' नोंसोर बोसोरखि बोसोर सासे एमएलएखौ नुनो थाङा दा आं बेखौ नुदों बे प्रब्लेमखौ नुदों ओंखायनो आङो बे डिसिसनखौ लादों जाहाथे कनस्ट्राक्टिभ वे खामानिया जायो दा आङो हस्पिटाल सालायो हिसाबै मिथियो जे मेगनाव केटेरेक्ट जानानै अनेक मानसिया थाङो मेगन नुवा अपारेसन खालायनानै हो नेपालाव थांनो फैसायाबो गावनाबो थोजोबा ओजोंहाय नोङो बिदिनो थांनायावबो माबाजोबा दा जुदि आं एमएलए जायोबा आं मोनसे डिसिसन लानो हायो कि बोसोराव आं खमसे खम 200 जन मानसिनि मेगननि केटेरेक्टखौ चिकित्सा खालामना होगोन होननानै बुङोबा प्रत्येकथा गामिनिफ्राय साफा सानैयाथ' थाखायो जोङो बेफोरखौ खांनानै लेयार टु लेयार बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाजागोन आरो दा दङ दा सासे एमएलएनि खामानिया मा बिथांनि खामानिया जाहैदों अबे जायगायावहाय मा डेभेलपमेन्ट जायाखै खारन स्टेटनि सेन्ट्रेलनि जेसेबां फान्ड फैयो बेयो स्टेट होया एमएलएनि होया जोंनि बाहाय समस्थियाव गोलैफैयो दिनैहाय फिसा फिसौ जेनेबा अरुणोदय आसनि बेफोरबो जोंना एमएलएनि दारासो फैयो विधवा पेन्सन मा पेन्सन जेसेबां नरेन्द्र मदिया गोजौआवहाय डिसिसन लागोन पाब्लिकनि थाखाय बेफोर गासिबो एमएलएनि आखाइजोंनो सफैजोबो ओंखायनो एमएलए सासेनि आखाइया बिराद गोरा आरो बेनि गेजेराव जुदि मिनिस्टार जाबावनो हायोबा सासे मिनिस्टारनि फान्डा बेसेबां 3000 कोटी गाहाम आरो हाग्रामा सारनि अल मोनब्रै डिस्ट्रिक्टनि फान्डा 700-800 कोटी होमबा बेनि डाबलनि डाबल 3 गुन डाबल बिसोरो मोनो दा गोसो खालायबा गोसो जाबा सासे मिनिस्टारा गावनि समस्थिखौ डेभेलप खालामनो हायो आरो ना दा किन्तु हाग्रामा सारना बै 700 कोटी थाखाजोंनो मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ नायनांगौआव अफायबा खामानिया थालाङो एखनबा जेन'बा लामा बानायबाय बाहाय अबा थालांबाय अबा स्कुल कलेज इउनिभार्सिटि बेफोरबायदि बानायनायाव थालाङो दा बिदियाव सासे मानसि ओरैबायदि मानसि नांगौ जे गावनि फान्डखौ गावनि मोननाय फान्डखौ इउटिलाइज खालायजोबनाय गावनि समस्थिनि थाखाय दा बेफोरबायदिनि थाखायनो आङो दिनैहाय गसंदों बलेथे नोंथांमोनहा जिहेतु गार्जेन जोंनि न'नि मानसि जाहैबाय नोंथांमोननो खोन्थाफैनाया आंहा दरकार जे आं इलेक्सन गसंनो नागिरबाय नेक्स्ट टाइमावहाय आं बेफोर खामानिखौ मावगोन दा जोंहा अनेक सिस्टेमाव अनेक रोखोमाव भुल थायो गामिनि मानसिया थाङो गेटनि दरखौ मोखाङाव जिरायहैयो सोरबा एखनबा 500 थाखा एखनबा 1000 थाखा लानानै फैयो नङा होमबा दा समस्याथ' बिदिनो समाधान जाया सोरबा मोनबाय सोरबा मोनाखै दा बिदियाव मा जायो जोंनि गेजेरावनो माने एसे खुद्रिलायनाय फैयो आरो दिनैहाय हाग्रामा महिलानि हिनजाव हिसाबै आङो मोजां पजिसनाव थानानै गावनि बिजनेस मावनानै माने मोनसे मोजां लाइफ स्टाइल आंहा दङ बाहाय जुदि आङो पलिटिकेलाव फैयोबा आं बिदिनो हाग्रा बंग्रा लामा हाद्रि फुद्रियाव बेरायनांगोन नङा होमबा बयजोंबो रायलायनांगोन खिन्थु सासे पलिटिशियाना बेखौ मिथिखानानै लानाया दरकार जे पलिटिशियान जाबा न' सिङावहाय बा अफिसाव जिरायनानै थानाया खामानि नङा दा जेरैहाय बिथांमोनहा फैनाय लगे लगे होनदों बै लामाखौ बानायनांगौ बै दालाङा माबाजोब्बाय दैलांबा खुरख'यो आरो अबेबा दालां गैया दा बेफोरबायदिखौ आं मारैहाय मिन्थिखो जे 10 बोसोर जाबाय आङो मोननै टार्म जाबाय फिसायनि थाखाय आं केम्पेइन खालायनांगौ खारन जोंना खोथायावनो दंखायो शास्त्रआवनो दं बे फिसाया जेखौ मावो बिसियाखौ सापर्ट खालायनांगौ ना होमबा दिनै आंनि फिसाया सासे अफिसार नङा सोरबा इन्जिनियारबो नङा जुदि आंनि फिसाया अफिसार मोनबा आं आलो रुमाव जिरायनानै थानो हागौमोन एसि रुमावहाय खिन्थु जिहेतु आंनि फिसाया समाजनि खामानि मावग्रा नालाय बेना खामानियानो समाजनि ओंखायनो आंबो जेखि जाया मानो आंबो हाद्रियाव ओंखारनानै फैखाथारनांगौ मोनसे समाव दा बिदियाव आं नुनो मोनदों जे दा बाहायथ' आं दिनैहाय बधाय फार्स्ट टाइम फैदों बे जायगायावहाय बिभिन्न जायगायावहाय लामा गैया अबेबा कालभार गैया अबेबा दालां बायनाय अबेबा इरिगेसननि बेबस्था गैया माइ गायनो हायाखै अबेबा गामिया खुरख'लांबाय
बेफोरबायदिखौ आं नुनो मोनदों बेफोरखौ नुनानै आं सारनाव मेसेजखौ होयो दे बेबायदि गामियाव बिदि प्रब्लेमा दङ साराथ' येस होनो खालायगोन होनो खिन्थु मा जायो अफिसावहाय साराथ' आरो सबखौनो मावजोबा जाय अफिसाव खामानि मावो बिसोरो माने अबेबा दोनसोबाय सोरनिखौबा माबा बबेबा थासनबाय बेबायदि जायो आं बारे होनबाथ' सारा 40टा समस्तिखौ नायनांगौ नङा होमबा सारा दिनैहाय जानो हागौ जोंनि बेनि MCLA बे चिफ जाहैबाय खिन्थु 40टा समस्तिखौ नायनांगौ बेलायावहाय बिथांना गावनि समस्तियाव बेरायनो टाइम मोना जायो दा बिदियाव जोंनि समस्तिनि मानसिफोरना एसेबाबो खुद्रिनायखौ आं नुनो मोनदों जे जोंनि समस्तिनि चिफ जानानै जोङो सारखौ दाबो फेस टु फेस खायफा नुफेराखै बा जोंनि गामियाव फैफेराखै बेफोरखौ आं समस्याखौ नुदों दा बेफोर खेथ्रआव आं सानदों आरोखि ना जिबनावथ' अनेक आराम खालायबाय एबार माने जिहेतु जोङो समाजनिनो सिबियारि सारा ओंखायनो आंबो एसे जिबनावहाय बे जिबनखौबा उनाव मोनफिनगोन ना मोनफिना दा जिबन थानायावनो एसे गोरा थानायावनो समाजनि थाखाय खामानि मावलांसै आरो दा बे खेथ्रआव सारा मावनो नागिरबाबो अफिसियेल खामानिया माखासेया थाथ'यो बे खेथ्रआव दिनैहाय बे लामाया जानांगौमोन फुराना लामा बेफोरो दा बेफोर जायाखै नुफैनानै जोबोद गाज्रि मोनदों दुखु मोनदों नोंथांमोननि थाखाय जे मानसिफ्रा बिदि खस्थ' खालायनानै 2026आवबो दासिमबो लामा गैया माबा गैयाखौ नुबा जों एसे दुखु मोनो आरो दा बेफोर खेथ्रआव नोंखायनो आं सानबाय आङो मालायखौ फन हरै अफिसाव फन खालामनानै होनहरबाय थाबाबो अफिसनि मानसिया गाज्रि मोनगोन जे मेडामा सब खोथायावनो इन्टारफेयार खालायो दा बे खेथ्रआव जुदि आंनो जुदि MLA जायोबा होमबाथ' आंहानो राइट दङ आंहानो अधिकार दं लिरनायनि बे लामा जायाखै बै लामा जायाखै बै दालाङा जायाखै बे कालभार जायाखै बेफोरबायदिखौ आं नायनो हागोन आरो